मानगोनां निर्मल कुमार ब्रह्म सारा गोबां भटआव देरहागोन बेयो खाथां। मानो होनोबा जोङो जेब्ला समनिफ्राय बिजेपि एजेपि आरो इउपिपिएल बेयाव बिटिआरआव सरकार जानायनिफ्राय मोनसेबो इलेक्सनाव जेनफेराखै। जोङो 10 बोसोर खोमानानै लानाय एमपिखौबो जोङो मोननो हाबावबाय। होमबा बेनिफ्राय आरो गोग्गासिन मा दंबावो? इउपिपिएल दोलोआ माने जेननायाव गैखाया, जों जेनफेराखैबो। मोनबा सयथासो जोङो इलेक्सन गेलेबाय। बिटिसि इलेक्सन, बेनि उनाव बिटिसि बाइ इलेक्सन, एमएलए गेलेबाय आरो एमएलए बाइ इलेक्सन आरो सासे थैनायनि बेयाव गेलेबाय। बिदिनो दाखालि एमपि गेलेबाय, एमपियावबो देरहाबाय। माने जोंहा खुनु जेननायनि रेकर्डआनो गैया। जेब्ला समनिफ्राय बिटिआर सरकार जादों, बिटिआरआव जोंहा इउपिपिएल बिजेपि एजेपि सरकार जादों, बे समनिफ्रायनो खुनु मोनसेबो इलेक्सनाव जेनफेराखै आरो दाथ' जेननायनि बाथ्रायानो गैया। बेखायनो आङो रायजो राजानिसिम फोसावनो नागिरदों इउपिपिएलनि सासे नेहाथारि हिसाबै, माने जोङो गोबां भट लानानै 1 लाखनिबो बारा भट लानानै जोङो देरहागोन बेयो खाथां। आङो रिहन दैमारि सारनिसिम, बिथाङा सासे एमएलए आरो माबाबो जालांबाय नङा होमबा? ओंखायनो दा आङो बुंनो नागिरदों सार एमएलए बिथां बारग' एमएलए बिथांखौ, माने प्रतिश्रुति 17 बोसोराव जे बा 15 बोसोर भट लानानै खेबथाम रायजो राजानिफ्राय भट लानानै बिपिएफआव मा प्रतिश्रुति होदोंमोन आरो मा मावखो? नैबे जोंनि सिडली समस्तिनि जे उफ्रा बिसायख'थि बा बाइ इलेक्सन, बे बाइ इलेक्सनाव जोंहा मानगोनां निर्मल कुमार ब्रह्म सारा गोबां भटआव देरहागोन बेयो खाथां। मानो होनोबा जोङो जेब्ला समनिफ्राय बिजेपि एजेपि आरो इउपिपिएल बेयाव बिटिआरआव सरकार जानायनिफ्राय मोनसेबो इलेक्सनाव जेनफेराखै। जोङो 10 बोसोर खोमानानै लानाय एमपिखौबो जोङो मोननो हाबावबाय। होमबा बेनिफ्राय आरो गोग्गासिन मा दंबावो? इउपिपिएल दोलोआ माने जेननायाव गैखाया, जों जेनफेराखैबो। मोनबा सयथासो जोङो इलेक्सन गेलेबाय। बिटिसि इलेक्सन, बेनि उनाव बिटिसि बाइ इलेक्सन, एमएलए गेलेबाय आरो एमएलए बाइ इलेक्सन आरो सासे थैनायनि बेयाव गेलेबाय। बिदिनो दाखालि एमपि गेलेबाय, एमपियावबो देरहाबाय। माने जोंहा खुनु जेननायनि रेकर्डआनो गैया। जेब्ला समनिफ्राय बिटिआर सरकार जादों, बिटिआरआव जोंहा इउपिपिएल बिजेपि एजेपि सरकार जादों, बे समनिफ्रायनो खुनु मोनसेबो इलेक्सनाव जेनफेराखै आरो दाथ' जेननायनि बाथ्रायानो गैया। बेखायनो आङो रायजो राजानिसिम फोसावनो नागिरदों इउपिपिएलनि सासे नेहाथारि हिसाबै, माने जोङो गोबां भट लानानै 1 लाखनिबो बारा भट लानानै जोङो देरहागोन बेयो खाथां। रिहन दैमारि बिथाङा इउपिपिएलखौ जे बिसायख'थिनि सिगां जि रायजो राजाफोरनो प्रतिश्रुति होदोंमोन बेखौ मावफुंनायाव आद्रा जादोंमोन। आङो रिहन दैमारि सारनिसिम, बिथाङा सासे एमएलए आरो माबाबो जालांबाय नङा होमबा? ओंखायनो दा आङो बुंनो नागिरदों सार एमएलए बिथां बारग' एमएलए बिथांखौ, माने प्रतिश्रुति 17 बोसोराव जे बा 15 बोसोर भट लानानै खेबथाम रायजो राजानिफ्राय भट लानानै बिपिएफआव मा प्रतिश्रुति होदोंमोन आरो मा मावखो? आंथ' नुदों जोंनि इउपिपिएलआव जिबायदि जोंहा मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि दैदेननायाव दिनै जेसेबांनाखि आइजो माहारिनि जे फिसा फिसा फ्लेक्सि स्किमफोर, बे स्किमफोरखौ लानानै रायजो राजाया बिराद गोजोननाय दङ। बे स्किमखौ जोङो दायो बिपिएफनाव सोंबा रावबो खिथा रोङा। आइजोफोरनि माबा आसनि दंमोन नामा गोदो होननानै जोङो बे बिपिएफ हान्जानिफ्राय फैनाय माखासे आइजो लिडारफोर दङ, डिस्ट्रिक्टनि लिडार बा सोरबा सेन्ट्रेल मेम्बार, बिदिनो ब्लकनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि, बेफोर फैबाय थादों नालाय जोंनाव। बेयाव जों सोंदों आरोखि, सोंबा होनो बिदिथ' जेबो स्किम गैयामोन, स्किमनि नामखौनो जों मिथि रोङा, बे आसनिफोरनि नामखौनो मिथिया जाहैदों। होमबा दिनै बिथाङा माबोरै बुंनो हाखो जे मावफुङाखै होननानै? जोंथ' बोसोरबायानो जाजोबाखै। बोसोरबा जाजोबैयावनो जोंनि नैबे इउपिपिएल आरो बिजेपि एजेपि सरकाराव बोसोरबा जाजोबाखै, थेवबो गोबां रायजो राजा आइ आफानो जोङो जेसेबांनाखि होनो हायो बेखौ होगासिनो दङ।
जेरैबायदि जोङो गरिब गुन्द्रानो दखान सखान जों गोदो प्रतिश्रुति होदोंमोन जे दखान सखान खालामनानै जानाय बिमाफोरनो जोङो होगासिनो दङ जे अनसाय बिथांखि बेखौ अननायखाय अनसाय बिथांखि होनदों बेखौ 5,000 खरि होनाय जादों जे जाहाथे दखान होदोंबा दखाना एसे फेदेरना लाथों दा बिथांमोना बुंनो नागिरदों आं मालाबा चेनेलफोराव टिभि चेनेल माबाफ्राव नुदों माने इउटुबफ्राव नुदों बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना होनदों बिथांमोना अनसाय बिथांखिखौ होआखै होननानै थगायदों होनना बुंदों जोङो एक ब्लगाव रोखा रोखा नामबो खिथानो हागोन बिथांमोना नांगौ बियोबा जों होगोन रायजो राजानो थारमाने जोङो लिफलेटाव बहननानै होनानै माने फोसावनो हागोन आरोखि सोर मोन्दों अबे ब्लगाव मोन्दों जोङो मोनसे ब्लगाव 200 खरि 200 अनसाय बिथांखिया दिनै सरकार फैनायनिफ्राय खेबनै जाबाय दा नैबे होगोन जों खेबथाम होमबा नोङो 200 बा 600 मोनसे ब्लगावनो 600 जानोसै आरो जोंहा अनसाय बिथांखिनि अनगायै गियान सोरां बिथांखियावबो 5,000 खरि स्कलारशिप गथ'फोरनो मेट्रिक पास जानाय गथ'फोरनो सोरबा एडमिसन लानो मानो थाखाय सहाय होनाय जादों बेखौबो 200 खरि होयो मोनसे बोसोराव माने मोनसे ब्लगाव 200 खरि होदों होमबा नोङो दिनै जोङो खेबथाम जानोसै 200 खरि होमबा नोङो 40थायाव बेसेबां जायो बिथांमोना एसे अंख लेखा गोरों दंना बिपिएफआव गावसोरथ' गोरों गोजा होनो नालाय इउपिपिएलआव लेखा रोङिया जमा जादों होनो दा ओंखायनो आं बिथांमोनखौ अंख खालामनो थिननो लुबैदों आरो जाय बिथांमोना जोंखौ बुंदों आङो मानगोनां जोंहा बारग' एमएलए रिहन दैमारि सारखौ बुंनो नागिरदों आं बिथाङा एसे हिसाब खालामथों जे 200 खरि 40थायाव बोसोरसेयाव बेसेबां जायो आरो रग निर्मनबो होनाय जादों 200 जन आरो बेनि अनगायै आलारि सोरां बिथांखि मन्दिर मस्जिद गिर्जा बेफोराव 2 लाख खरि थाखा होनाय जादों बेफोरखौ जाहाथे बिथांमोना जोंनिफ्राय हिसाब लानोबा फैथों जोंनि अफिसाव फैथों जोङो हिसाबखौ होगोन आरो मानसिनि नामखौबो होगोन जों गिर्जानि नामखौबो होगोन जों मन्दिरनि नामखौबो होगोन जों बिथांमोना जे जोंखौ प्रतिश्रुति होनायखौ फेल जादों होनबाय थादों फेल जाया जोङो माब्लाबाबो फेल जाया जेरैबायदि मावनो लादों जोंनि मानगोनां चिफ प्रमद बर' सारा जे रायजो राजा आइ आफाया मोजां मोननानै दिनै गुबुन हारि माहारिया लोब लायैनि जयनिं लायैनोसो रागा जोंगासिनो मानो टाइम होआ जोंनोलाय होननानैसो जोंखौ रागा जोंगासिनो दङ गोबां समस्थियावनो लोब 200 जन 300 जन एकदम माने मोनफ्रोमबो प्राइमारियाव सानसेनो जुदि 100 लानांगौबा बेसेबां जायो आंथ' नैबे 13 नाम्बाराव सासे कर्डिनेटर हिसाबै दंफैयो जोङो सानसेयाव 28टा 30टा 40टा लानो मिटिं लायो होमबा बेयाव गोबां माने जयनिंनि थाखाय खबर हरबाय थायो मोनसेयाव 30 जन 40 जन 50 जन होमबा जयै बेसेबां जायो होमबा मानो फैखो बिथांमोना आं बेखौसो बुंनो नागिरदों सारखौ जों जुदि प्रतिश्रुति होनायाव फेल जादोंबा माबोरै फैखो बिसोरथ' जाम्बा जाम्बि नङाना सासे सानैयासो जाम्बा जाम्बि जानो हागौ साफ्रोमबो रायजो राजा आइ आफाया जाम्बा जाम्बि नङा दिनै सुपार 50खौ बुं मायाव फेल जाखो दिनै जे मानगोनां प्रमद बर' बिथाङा जिबायदि जोंहा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव सुपार 50 लादों बे सुपार 50खौ जाम्बा जाम्बि आइ आफानो बेखेवनानै होयोबा बिराद मोजां मोनो बिराद आखाइखौबो जों बुङो मोजां ना गाज्रि बे आसनिया दिनै दे गरिब गुन्द्रानि फिसाया डक्टर इन्जिनियार जानो थांगासिनो IAS IPS जानो थांगासिनो